नि सालका मालबासा विलेज काउन्सिलनि गामाकु गामिनि लाहारनि हालक गोबांमा सालरमै नायथगिया गथगिया मकल गोदालिया ओंगै तंमानि बाय लाहार हामिया तै गथगिया ओंगै तंमानि बाय मालखुं तै गुरिखुं बाय थांलाय सुख्लायनानै जों जालकलाय तंमानि आमचाइनि लुकुरक आमनो नुग्लाय न तांसालो तिप्रामो थानि आदं रक बरकनि साकथार मुंते खातुं मुबाय अ लाहारनो जायख्लाय लायख्या पाइथागो तिप्रामो थानि अमरपुर डिविजननि अर्गानाइजार सेक्रेटारि ताकु सन्जय जमातिया तामसागा खोनायनायदि जोंनि मांप्लेव के जों दिनै अमरपुर बिसिनि इस मालबासा एडिसि विलेज बिसिनि गामाखौ गामिनि तिप्रामथा प्राइमारी कमिटिनि साकथार मानिबाय तैसिनि जत आदं रक प्राइमारी कमिटिनि प्रेसिडेंट तै जत साकथार जाक सिनि आदं रकनि साकथार मानिबाय गामाखौ गामियाव बेलायखि गदोग रमैनो लामानि बेलायखिनो थेगा खालाय लायजागनो फैयै बरकनि साकथार मानिबाय ताबक सामों खायलायबि दङो सिनि गामि आमचाइनि बरक रक थां फायलाय सलायनानै बेलायखिनो टुगलायजाक मालखुं तै बाइक रक बेलायखिनो दरं लायजाक वाटेराव हांसो चालक लायमालिया हिवानि सासे बेलाय टुगलाय मानि गे अमाहाय जरावो सिनि तिप्रामो थानि आदं रक जत साकथार लायबै तिनि 26 एप्रिल नि सालो जतनो खाबाक्साखे खायबै ताबक सामों खायलायबि तंखा गे चिनि नाहार मोनखे अमनो बुबाग्रानि थानसानि चबानि ताबक फानो फायमानि उलो जों खाबाय खुगबाय तै यागबाय खायबिनो बररंनि बागै सामों काहाम खायनाय हिनैनो तिनि प्रमाण रखा हायनि हाय चिनि बरक चिनि आदं रक नगबै तंना कखे हायसि जों ताबक जागा जागावो चिनि जतनो बरक रक एडिसि विलेज नि कायसा कमिटि गठन खालायबाय तंखा बरक बहायनो प्रशासननि बिसिंतै बहायनो बरक सामोंनो अमाहायखनो खायनाय तै प्रशासननि यातै साकनि व्यक्तिगत हमानि हायनि क्लायखा अमाहायनि बिसिंतैनो साकथा लायमानि बिसिंतै ताबक खायबिन तौ तैबो आसगिया नुकजाखा तिनि सारिवा आचक लायनाय खरकसा बेलायखिनो खायरकमा संसा खायरकसु खायबै नुखुंगो बरक खैजा बरकनो बुसुं जबा लायनाय गामाकुनि प्राइमारी कमिटिनि साकथार मानिबाय तैबो नावखौ रक बेलायखिनो खारसुसुखे तंबाय जाबो बरकनो बुसुं साकथा लायनाय बरकनो जबा मानिबाय